천천히 냉동실에 안에 제일 돼. 작은데 마트 자크 하토키. 바지 도시 지라이드 사파니 릉드 레슬라드. 작은데 마트 친다 가람에 다들 있으라 슬해. 암체나 앙도 그날 간슬에 라인이라. 간슬에 바보 작은당 마바 하토키 마트 자는 너. 네빌레 양아 고슬라간 뭐 가등. 농아 많이 천천히. 부리잔 브라바지 비징라이그. 나는 아다니 바지잔한 피바 이징나 도코나간 드브라 바지. 아토빈세 혼자 고단 잔 당가시네 아다니 도코나간 바 이시 모장 누구나르나. 어린도 제부 프로블em 기야. 내 집은 농라데 마트 자네. जोंथ' जेबो मोना माखासे मानसिफ्रासो दा दाय जालायगोन ना जेबो नङा दे मे माथो जानो न गानथारनांगौ आरो होमबा गानाबा माथो गानथारनांगौ सयथिबो दा बिखुनजोजों बुंजागोनलै नोङो नोङो आंहा नङाबा बिदिनो थाखायो माथो नोंनि न'थ' नंलाना बाजै दा जोंहानाव फैबाय नालाय बे नुवाखै आंनि हाथरखियाबा बेसे बुंजायो दख'ना गानाबा आयौ हाबा बेफोरबायदिसो आरो दा जेबो नङा दे थुनसुलि माने बे आलासि एसे फैब्लासो दख'ना गानबानो जाबाय आरो ना अब्ला एसे मोजां जायो आरो नोंबो बिहामजो जासिगोन नालाय दे जागोन होमबालाय मा जागोनलै बाजै माने दख'ना गानबा एसे साबसिनबो नुयो नालाय ओरैनोबाबो मोजां नुखायो थुनसुलिखौ जेबो नांलाया इदिटनि गोनांथि गैया वा स्टिक लेभेला बिराद दंलै बाजैनाव हले जाबायसो दे मे आंलाय गानखागोन बे दा आलासि फैब्ला जाम्बिलाय आं मोजांखौसो होनदों नोंखौबा बेसे बुङो नङा गामिनि मानसिफ्रा आंहाथ' जेबो प्रब्लेम गैया बाट बे माबा हाबाखिनिखौ आरोना नङाबाथ' गाननायफ्रा मा आंनि थाखाय जेबो नङा जि गोसो बेखौनो गानना हाथरखि बेबि औलै जाबायसो दे मालाय दायो गानगोन सिरि थादो बेफोरबायदिसो आरो ओमफ्रायथ' जानला मानला दा बुंथोंलै आंखौ नङाबा आंबो बुंफिननो रोंखायो थुनजुलि जिरायथ' दे आं दख'नाखौ लायना होफैखानोसै जागोन दे हाथरखि आइमोना दा माने बाहेरायाव लिंहरदों ओमफ्राय दसे थानानै दे होमबा थाथ'दोलै बाजै एसे आदाखौ सानबाय थाथ'बानो जाबाय आरोना बाय बाय बाजै थाथ'लै ओमफ्राय साला माखौबा मेरा बिराद खानलाय हेलो जों आंनि जानो गोनां फेमिलि हेलौ बाजै ओइ थुनथुलि मा जाखो सान हेलौ नङालै माबा खुलुमहैदोब्रा नै आं माथो खालामनो नागिरदोंलाय दा आंना बेबायदिनो बे इन्ट्र जाबायब्रा इन्ट्र दै मा इन्ट्रसो बाव आगे आगे देखो क्या क्या होता है नोंखौ फेस रिभिल खालामबावनांगौसो आंहा हाबा दिनाव ब्लग खालामगोनलै ब्लग जोबोद गोदाव सोराव नै मबाइल जुगाव कि दा माबा गोदाव सोराव जाबाय दिनै आंनि हाबा होनना ब्लग खालामबावगोनसो आं सेसलै सेस मोजां संसार जालांनो हाथोंसै दे एसे मोजां बोर होदोलै आबैमोन आयौ आंखौबो खुलुमलायबाय होनबा नोंसोरो सान आं मिथिगौ सान बे नोंनि आय'सोथ' नङा अब्लाबो मोजां सानाव दिनै नों बेफोरखौ सानथ'नांला दै सिगांनि बायदि गाज्रिल' जायाबानो जाबाय बास आरे इट्स आं दंना जेबो टेनसन लानाङा आशीर्बाद लाजोबनांगौ बयनिबो बुरा एसे जमा नोंनि बिनि बैनि एसे बुरजा जानाय ना आच्छा दे आरो होमबालाय बिहामजो आंखौबो खुलुमबाय नोंसोरो नै आन्टि नोंबो जे मा बुङो नोंबोथ' बे न'नि फेमिलि मेम्बार ना अब्ला बेनोथ'लै आं गोखैखौनो सिनायामोन ना आंसो माबा सुथुर खालामना लायोमोन नाथाय हले आशीर्बादा मोजां दै आन्टि गोसोजों होखा जानला मानला सायाव दाहोखा नङाबा आं माद मोजां मोननाय नङा गोसोखौ नङाबा थुनथुलिया नोंखौ माद गाज्रि मोनगोन हामा मोनथारगोनलै मिथिबाय आरो सिगांनि बायदि थङालि बाङालि दाजासै दै आन्टि हाबा दे आरो होमबालाय बिहामजो आगबारि लांसै जोंहा हनै लाइन दंबावो दे फिसाफोर नोंसिनि जिउआव अराय खुसि थाबाय थाथों दे आबौ नोंसिनि जुलिया थाबैनो मोजां जाथोंसै दे आबौ गोसोजों हो दे आशीर्बादखौ नाथायबा जागोन दे फिसौफोर जागोन दे जुलि आयै ओरैनोथ' नों जागोन आंनि बिखुनजो मानसिफ्राथ' बुंसोयो जे बिखुनजोआ बिदिनो नाथाय आंथ' बुङो नों बिदि नंखाथाराना ओइ मामि बेबायदि नङालै जोंना जुरिया मिथिबाय नों खुनजिया आयौ हाबाब गावनो बुंना लाखायो माथो आफा आंबो साननायालाय जेबो साना थेवबो बुंबाय आरो दे आफा मोजां बोरोदो नोंबो नोंहामजोखौ जेन आं नोंनि बिहामजो थैसद थांसद एकदम जुगे जुगे थानो हाथोंसै नोंनि नोंसाला सानजों आयै सनावाना आंनि बिहामजो मामे जागोन दे बिहामजो अब्ला हा थालांबालाय थालांखाबाबो जासै आयौ जाथारनाय नङाहाय आयै आं थालाङा बिदि नै आयै आं एसे गाजा गोमजायैसो फैनो सानदोंमोन माने बेलाय सानानो लायगोन आंखौ ना सान औ थुनथुलि मानो लाया जानो दे आरो बिदिबालाय जियानो जाया मानो नों जोंनि बिहामजो जासिगोन मिथिबाय नानि आरो गोसोफ्राव जेबो बेफोरबायदि बायदिसिना साननायफोरथ' गैयाना आं जानला मोनला बिदि सानलाबायाना आयै थुनथुलिया खेबसे बुंबाथाय बेनो जुबान जाखाबाय मिथिबाय
माथो बेफोरबायदिसो जानांगौ साननाया मोनसे थियैनो थानांगौ बिहामजो मामे आंनि आबा सानजों जुलि जासिगोन आंथ' जोबोद हेपि आयु आफायाबो ना हेपि जायाबा बोरैथो दुखु जानो दे देनांहायथ' आं नोंसालाखौ एन्जर जावै जावैबो जाहोबावगोनसो आयै मिन्थिबाय जोंनाव थांब्ला हाबाब जि एन्जर जावनो गोरोंहाय आयै आङो एन्जर खुसिंग्रा मा दोङो गासिबो जावनो रोंखायो आं रोंखा राखा माने आं बेफोराव एक्सपार्ट देनां ना आफा नोंबो जोंनाव आलासि जायोबा जागोन नोंहामजोआ हले बेफोराव एकदमबारे गोथाव मोनो आंबो बिहामजो माने एन्जरखौ आरोना जावनानै दोन माब्लाबा जाहैगोन र' दे होमबालाय बिहामजो दसे जिरायथ'दोहा एन्जराथ' आंबो गोगोम गोदो जावै जावै जायोमोन जानायालाय मा खामोन आंबो आरो जुरियाबो बेफोराव एकदम एक नाम्बार खामोन ना एन्जर जावनायाव एक्सपार्टमोन बेबो बा आयै नै होमबालाय ओंखारबायानो दा आइयाबो ना खिन्थानांगौ देनां जागोन दे सिन्था गैया बेफोरो मा जा नों खुनु सिन्था जानांगौ गैला मिन्थिबाय माने नों आंनिसो जानो थांगासिनो नालाय गाज्रि मोननांलालै आयै बेना माने एसे बेबायदि नालाय नै हामानो गाज्रि मोननांगौ जाखो दे नै आयै मोना दे आबा हामानो थोमोननो नै सोरां हामाथो एसे डाइरेक्ट बुङोहाय नोंहामजोआलाय ओइ बेना मालाय सिदा खोथारा डाइरेक्ट खेबसेनो बुंखाबाय गासिबो नंगौ नालाय नंगौ आमसामि औ मा जाखो मानेथ' ना दायो जोंहा दसे हाथायाव थांब्रबगोन दे ओइ मानोरा नों हारसिं थांना फैदो ना आं हारसिं थांनोबालाय नोंखौ मानो बुंदोंमोन आङो बेबायदिलाय मा लायनो हाथायाव दिनै फैसाखौ आं हरगोन रा नों थांबानो जाबायना फैसाखौ मानो देनाय नोंखौसो नांगौ आंनो मानसिखौ मेहेर गैयाबा जाया नङा होमबा जानाय नङा आं माने सासे आब'नाव दख'ना माबादोंमोन नालाय बेवाइफोरनि हाबायाव गाननो नुबाय दा नोंनि दख'नासो लायबावनो होमबा दा आब' सासेखौ बुंहरदोंमोन नालाय आङो दा सफैबायनो दख'नाया ओइ न'आवलाय बिहरखाबा मा जायो डाइरेक्ट पार्सेल अर्डार खालामब्रा जाया बिदि मानसियासो थांना लायनांगौ बेफोरखौलाय आंखौ नांलायथारगौ आरो नै जाम्बा नोमबासो गोदान फैनायनि मुङाव लायनोसै आरो आंहा बेसे देलायनांगोन ना हाबायाव खोब ओमफ्राय होमबा आंनोबो ब्लेक गस्ला अर्डार खालाम हे नोंनालाय बिहरबाय थाखायो आंहासो नांगौ दा दे होमबा दायो दसे थांब्रबना लायनोसै आरो ना जागोन दे न'आवबो गोदान खुसि नोंनिबो खुसि दे आरो मेहेराबो थांसै खुसिना हाथरखि बेबि औ बिराद खुसियाथ' खुसि र' ओमफ्राय ना जोंहा बाजै गोदाना बोरै जागोनलै नों बायदिथ' नंथारालै बे दद्र'बो नंबावासो मा दुस्थ'लै जाम्बा खोनाबायगोन बिदि बुंबाय बायो नामा मानसियानो दङ न'आव ओइ खोनाबाबो जेबो नङा जोंहा आसोला जेबो साना आंखौ मानसिनि दुखु मोननाय गाज्रि मोननाय मोजां मोननाय बेफोरखौ नों मिथियोखाय बबे बाथ्रायाव सोर मा दुखु मोनगोन नों मिथिनाय नङा बेखौ बुजिदों जेबो सानालै जोंहा बाजैजों जेरावबो थाखायखा नाथायबा बिराद दुस्थ' मारदे बियो नाथाय ना मोनसे खोथाया बिराद मोजां जाबाय मेहेर बेवाइनि हाबाया थुनथुलिजों जामारसिगोन आइ एम सो हेपि औ बेनोथ' एसेबां जाथाय जाखांनायनि उनाव फाइनालि आदानि जिउआव मोनसे खुसि फैनो नागिरदों आरोथ' आं जेब्लायबो माने आर'ज खालामगोन जे आदानि जिउआव बे खुसिया अराय जिउ थाबाय थाथों होननानै आरो आदानि खुसिखौथ' नों मिथिखाबायना थुनथुलिखौ बिराद मोजां मोनमारलै बियो मेहेर आं बुंखादोंमोन ना बिनिफ्रायबो बांसिन मोनसे खुसि बावाथ' थुनथुलियाबो आदाखौ फसायो that's great दे ओमफ्राय आंखौ दायो बेलासियावल' दोनलांदो हाय ओमफ्राय लोगो मोनसिगोन ना नोंहा लोगो गोदान थाब फैथोंसै थुनथुलियाबो जोंनि न'आव फैनाय खुसिखौ आरो रावनिबो नोजोर दानांथोंलै नङाबा गोसोआवनो बिराद गिनाय मोनबाय थायोलै आंखौ दाना मेहेर बेफोरबायदि जेबो जानाय नंला दे नों गासैखौ सानथ'हरनांला सुखुजों लोगोसेबाबो दुखुआ थाफाखाथारलै बेखायनो एखनबा समाव सानफ्राङोना बेबो नंगौ ओमफ्रायथ' आलासिया मोजाङै बुजाय मिथिबाय बुजाय मानेथ' थाफा आरोना नङाबा गाज्रि मोनलायगोन बियो गाज्रि मोनगोन माने हारसिं थानो बाखाथारो बे मानसिया जागोन दे माने दसे जिरायनो होथ'दों जोंबो एसे खामानि दंमोन नालाय औ आंबो रायलायगोन र' दा दसे उनाव एसे मबाइलाव मोनसे खामानि दं ओमफ्राय नोंबो थांनो दुगैहैखादो दा ओमफ्राय ओंखाम जानोसै ज'नो आलासिजों बेखौलाय मा सिन्था दसेनोबा जायो आंना दायो दसे फ्रि सम मोनबा बाजैजों दसे थाफाबानो जाबाय आरो ना बारा हारसिं दोननाङा औलै बाबा जागोन मिन्थिखायोना आंबो सोरबा आलासिखौ बिदि दोनबाय बायो थाबल' फैथारथोंसैलै बास होनबानो जाबायना जोंनि फेमिलिया कमप्लिट दसे थुनथुलिजों रायलायना फैनोलै दा नङाबा रागा जोंलायगोन ना बे ओइ आदा र' बहाय जोद जाम्बा मा फाव जाखो बेलाय बा आदाया बाजै फैनायखाय बिराद एक्साइटेड नामालै ओइ जाम्बा बिदि जायो नामा नों खिन्थायाबाबो आं मोनथिगौ रा मेहेरा हो आदा गोसोफोरावथ' दिल में कुछ कुछ होता है ना थुद मा बुंखायोलै नोंबो माने आं बेजों रायलायनोसो नागिरदों दा नङाबा नों मोनथिखाया होमबा दानो माबायदि रागा जोंलायगोन बे आंखौ मालायसो आदा मालायसो बाजै फैलायबाय नोंना
ओरैनोबा लाभ इउखौनो दासिमबो मोजां बुंजाफेराखै आंहा बोरै जाखोरा दा माथो बाजैया लाभ इउखौनो होनाखै नामा थोस बे होनाबाबो नों होनदोरा आंथ' मानो होना जानो दे थेवबो बिनि खुगानिफ्राय मोनसे किउट बेखौ खोनासंनो लुबैदों आरोना आङो बा होमबा आं खोन्थाना होनोसै नामा बाजैया लाभ इउ बुंनांगौनो होननानै गोदाव सोराव थांलायब्रा आङो जानला मानला सानदोंलै बे नों बाजैखौ बा देनजारलै आंहासो दा दाय जालायगोन ओइ गावनि लोगोरि जानो गोनांखौनो आंनि लोगोरि जानो थांगोनानोथ' मानसियानो आसोलसोबा दे आदा जियानो जा बै सनानिफ्रायथ' साबसिन हामसिन मोनथिबाय जानो हागौ बियो एसे मानसिया बिदिनो आरोना थङालि मानसिया दुस्थ' लाइक एसे मर्डान टाइपनि आरोना थेवबो जेबो नङा बिनिफ्राय साबसिन बेस्टथ' रावबो जानोनो हाखाया मोनथिबायना आदा मोनथिखागौरा आङो ओमफ्राय आं बेखौ मैया दाख्लैनिफ्रायल' नङाना बेसेबा गोबावनिफ्रायनो फसायखायो अके ब्र जास्ट इन्जय जेबो साननांला हाबाखौबो मोजां खालामदो बाराबा लाखिखादो दा हाथासुनि खालामदो आरोना हरावनो मानिनाय नङालै इयो अखानायै खालामफिनबानोथ' जारला जागोन ना गाव गोसो बायदि थाथोंना ओइ होमबाबो नों लाखिदोरा आदा हमथादो बाजैखौ एसे मोजां खालामनो होननानैसो सानखानायलै हाबाखौ माने बिसिनि न'खराबो मन्जुरि जोंनि फेमिलियाबो मन्जुरि बिदिबा साबसिन जायो आरोना दे ब्र दाथ' प्रब्लेम गैथ'खालाना जेरैबायदि सानदों बिदिनो जाथोंसै दे होमबा थाथ' दे नों बाजैजों रायलायहैनां दसे जागोन दे आदाजों माबायदि गाना समायगोनलै गोसोथोआ साननाया दाना बोरैबासो आवलिलांबाय दाना बोरैबासो गलिलांबाय ओइ हाथरखि बेबि उफ गोसोआव फैलायबायना आंनि हाथरखि सनाया गोथाव संथारदों खोमालै थांसै आं ओइ हाथरखि बेबि मा बानायखोरा मेथाइया लाबोदोलै जानोसै मारै बिदि थानांगौ जाखो दे आं एसेबां बिदि दलद थानो हायालै आयु हाबा जानोसैबा बेफोरबायदि फिलिंस मोनो आरोना आइ दै आरोथ' मानसिफ्रा खायसे बिदि बुंसोखायोहाय बिखुनजोफोरालायनो खायफाया आरो गासिबो नङाबो जानो हागौ रागा खरा जायोनो ओमफ्राय सानजिमा जुरि ममाथ' बिदि नङा खोमा जानो नंगौबालाय मा जाखो दे नाथाय नांगौनि बारा खुगा बाहायबासो बेखौ सानना जे आंनाव खुगा गैया आंनावबो बिराद खुगा दं मानोना थुनजुलिसना आङो ओमफ्रायथ' सानजाम्बायाथ' फैसाखौ दै बायदि गारथारोना बिनि फैसाखौ र' बियोनो बेंकआव जमा दोनहैबाय थागोन आङो माहाजोन जानायनि खोथा दं गारलाबायजाया फैसाया मा फात्ता दे थुनजुलिजों नांथारगौ टाइमबा एक सेकेन्डआव दिरुननो हानाय जानांगोन ना माथो रावबो रायलायफैया दिनै थुनजुलिजों रायलायनो नांगौ माबाबायाव जिरायथ' दे होननानै थांबायलै आं एम्फौ गोनां मानसिया दलद जिरायनो हाया बिदि बिसोरजों जानाय नंला खोमा दे आं इन्ट्रडिउस हैनांसिगोन बिसोरखौ र' एकदम सोर दं न'आव थामाम आंनि हौवा गोदानालाय माथो नुजाफैलारा आलासियानो जा जियानो जा दलद थानो बायोलै आङो हाय जारौ एसे बरिंथ' मोनाखैना नोङो या बरिंथ' आरो बिराद बरिं मोनगासिनो आङो ओइ मानो बरिं मोनलाबायनोरा मोननाङा बेखायनोथ' थाब फैनो नांगौरा रायलायनो माने आं हारसिं नोंसिनि न'आव दासो दिनैसो फैदों नालाय नङा माने एसे खामानि मावदोंमोनलै आङो नेनाया मानो लाजिनांगौ जाखो दे नों आंखौसो लाजिनाङा जाबावबाय लाजिनाङा दे सानो गावनि न'आवनो सोरबा लाजियो हामालै आंबा लाजिया लाजिनो रोंखाया मानो लाजिनो आंलाय लाजियालै आंसो बुंनो नागिरदोंमोन गावखौ माबा आंखौसो उल्था बुंबायरा नेने मा सानबाय थालायखो नोंलाय सान जेबो नङा थुनसुलि ओमफ्राय नों मानो गसंबाय थाखो जिरायना आं जिरायबाय थानो बायोलै नोंसोरबो बयबो जिरायथ' दे दसे होननानै थांबायबा आं एम्फौ गोनां मानसि एम्फौ होद मा जाला मालारा न'आवहाय दसे खामानि मावना होदोंमोनलै सोलाबथ'थाराखैमोन नालाय आयु नों खामानिबो मावलायो आरो माथो सानदो आंलाय ओरैनो जिरायसो जाय नंदोंमोन बेखारनो दोद जाला माला नङालै आंबो मावनो हायोरा बेखार नङाना दे जानांगौसो बिदिनो आंनि साना जेरावबो जेननानै दानि जुगाव एकदम आवगायनांगौ जेरावबो एक्सपार्ट जाजोबनांगौ नंगौना नङाबालाय माथो ओमफ्राय थुनसुलि जेबो प्रब्लेमथ' मोनाखैना जोंनाव फैनानै बिदि प्रब्लेमथ' मोनथ'वाखै मोननायालाय मा प्रब्लेम जानो आरो मानसिनि न'आव फैबाय जेला मोजांसो मोनो आं आलासि जाद्लाबायनो दे होमबाथ' मोजाङानो माने आरो दाथ' नों सानना लादो बेखौबो नोंनिनो न'खासै होननानै
मानो होनबा नोंथ' आरो बेहायनो फैखासिगोनबा जोंनाव न' आं फैया बेयाव नोंसो आंजों थांगोन ओमफ्राय थुनथुलि जोंना न'नि मानसिफोराबो एकदम फ्रि गोजालै गासिबो जेबो नङा आरोना फ्रि जायाबा सोरबा एकदम एटिटिउड लेभेल बारा जानसै औ जोंना बेबायदि गैयालै दङथ' नोंसिना नोमबायालाय माथो जाखो गोदोनिखौ आं बावाखै नोंनि नोमबाया बिदि नोंनि नोमायाबो बिदि सासेया खानाय गोमोआ नाथाय नोंसिना फैनानै एकदम गोसोफ्रानो खुला खुलि फ्रिबावसो आंना मिथिबाय खुसि आरोना एकदम बेदरसो मोनजासिगोन आलासि जानायनि जानाय ओरैनो बेदर मोनजागोननिबो खुसिबावलै आसिला जायालै बेजों दङना बेदरालाय बेदरानो नाथाय आं बुंना होखानि सान आंखौ खिन्थु नोंसिनि मामिया बांद्राय रायलाबाय थानो मोनालै नङाबा आं बाखांखां मोनो दे जानला मानला बखिलाबायग्रा थायोनो माथो खायफाया बिरादनो डेन्जार जायोनो बिखुनजोफोरा नङालै थुनथुलि बिदिद्राय नङारा एसे माब्लाबा बुंगोन आरोना माखौबा आंनि आइयाबो गुबुनफोरबायदि नङाना आंखौ जेरैबायदि अनो बेबायदिनो नोंखौबोथ' अनगोन ना दे जागोन होनबालाय बेसेथो गोबाव नांबावगोन रा दाबो सफैया नेबाबो जाया दोनबोआबाबो जाया नङाबा खावलाया एकदम बुथेथे आंखौ रागा जोंबाय थागोन ना बे उफाय गैयाना मेहेर हिनजाव लाबाय जेला ओमफ्रायथ' होद बेबा मा लाखोलै गावनो बुंबाय दसेनो सफैगासिनो गैया दाबो फाग्लिया दखानाव मा दं लाजोबखो ना माखोरा ना दख'नाखौनो फसायब्रेजोब्बाय बे आरो गाव जेखौ फसायो लाथोंसै माथो खालामबावनो आयु थाब फैबा हामगौमोनलै बोथोरा बोरै जाथारखो माथो अखा हाहां माहां अखा दोमैलुल' जाबाय थायोरा ओमफ्रायथ' जेखियानो जाया मानो आदानि हाबायावल' दाहाथोंलै आंहा रंजानांगौ फुरथि खालामनांगौ ना अखा हाबा एसे डिस्टार्ब जायोलै प्रब्लेम जायोना बोरै जागोन होनबालाय हाबाबलै माला सफैबावनांगौ आंना हिनजावा बहा थांखो नायनोबोथ' बाबायलै आं नेबाय थानोसै आं दसे र' मेहेर जाबायमोन उफ हाय एसे गोबाव ओमफ्राय गावनि फिसाइखौ एथ' गोबाव नेहोबाय बांद्रायबो गोबाव जायाखै दे आं लायनो गोनांखौ लायबाय ओमफ्राय एसे मोननै मोनथामसो माबा नांगौ दंमोन ना बेखौबो लाबोखाबाय दे ओमफ्राय दख'नाया माबायदिखौ लाखो दाख्लै आं फसायनायखौ बेखौनो लाबाय दामालाय एसे बुरजायानो होनदोंमोन आरो दामखौलाय मानो नांजाबावखो दे ओमफ्रायथ' नोंखुनजोसो बायनो हरदों आंनि आइयासो बायनो हरदों दा बेखौ मा बिदिबा आइ माइया हरदों मेहेर औ हाथरखि आइ माइयानो हरदों बुंदोंखि बिहामजोनो नांगौखौ बायना होदो होननानै आयु नाथाय आयाथ' माब्लाबाबो आंनो बेखौ साननांला आरो गावलाय बुंदों आरो एसे सोलायबाय होननानै मोनथिला दे आरो बिदिबाथ' आइया गावनो बुंदों आरो औलै बाबा औ गावनो बुंदों फैसाखौबो गावनो हरदोंना ओमफ्रायथ' हाथरखि थांसैलै मानोथो थाबाय थाबावनो आइया बेथ' मेहेरसोना जायखौ जोंनि मानसिया गावथारदोंमोन बे बोरै जिंगा दं बेयाव बेखौथ' आरो लोखियाबो फबबाय बुंदोंमोन ना लोखिया थगायदोंसो ना मायोलै नङाबा सासे थैखानाय मानसिया बोरै जिन्दा आंनि मेगननि सेरावनो गसंनानै दङ बे बाथ्राखौथ' आं बसनो खिन्थानांगोन जायखौथ' बसआनो गावदोंमोन ना अब्ला बे हाखर सिंनिफ्राय बोरै फैफिननो हाखो मा बिदिबा लोखिया जोंखौ थगा होदों जोंनिनो मेगननि सेरावनोथ' थैखाबायमोन ना बे जियानो जा दिनैथ' बासिफिनला बे ओमफ्राय माबा दखानाव हाबलांबावगोन मानोथो हाबबाय थाबावनो ओरैनो आलासि गोनां दा लेट जाबा उसुबिदा जालायगोन ना नङा माने नों माबाफोर जायोबा आरो दखानफ्राव नांथ'ला दे मानो नांगौ आंलाय आं माने न'आवनो मेरला मेथाइ दङ दे बिदिबालाय नों बोरै बासिया बेखौथ' मोनथिला नाथाय जोंनि मानसिया मालाबाबो ओरैनो नागारा नों दिनै थैफिनगोन एबारथ' नोंखौ सोर बासिबावो हे लोखिया बेयाव लोखि गोनांथ' आं गुलिबो गावनो हाला बेखौ बस लोखिया जोंखौ बिराद गिदिर थगादों मेहेरा दासिमबो जिन्दायैनो दङ आरोथ' आंनि मेगननि नोजोर खाथियावनो दङ थांगासिनो आं बस दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबोरै मोन्दों खिन्थाहरबानो जाबाय लोगोसे आरो बायाबा लाइकखौबो होबानो जाबाय सनामोन दा जे भिडिअ'खौ बानायदों ना लोगोफोर बेखौ आं डाबल बानायनांबाय मानो होनबा डिलिट जाना होबाय आरो ना ओमफ्रायथ' आरो भिडिअ होनाया लेट जाखासिगोन मानो होनबा सरि दे लोगोफोर गाज्रि मोना दे एसे प्रब्लेमबो जाबाय नालाय थेवबो सनामोना नेनानै थायो नालाय खायसे बेखायनो हर जाबाबो होनोसै जायखिया दा होनायखिनि हरबाबो नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच सनामोन
बयनिसिमबो आरो मेहेरनिफ्राय love you बिदिबा जों थांथ'नोसै लोगो मोनफिनसिगोनलाय next episode जों दे होमब्ला बाय बाय बयनिसिमबो good night love you